ओजों फैलाय आदा बेवहाय माथो सोरबा थिरनि नाम्बार फानो होनना खोनादोंलै ओइ मा थिर नाम्बार फानलाबायनो फाना रावबो नङा जों खोनासो फैदों आदा ना नोंनो फानोब्रा आंना बेबायदि थिर नाम्बार खामानि मावना जाग्रा नङालै आंना नैबेसो खेथेब खेथेबसो सोंफैदोसो आदा जों बेहाय थिर नाम्बार फानो नामा होननानै दिनै आदाया मिथिगोना मिथिया थिर नाम्बार फाननानै बर' हारिया अलखदाव माबायदि गोग्लैलांगासिनो दं गथ' गथायानो होन बा सेंग्रा सिख्लायानो होन बर' हारिनि खामला मावग्राफोरानो होन माबायदि दि अलखदाव गोग्लैदों आदायानो मिथिखागोन ना ओंखायनो बन्द खालामनायाव जोंखौ आदाया हेफाजाब होनांगौब्रा एसे बेफोर खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो बुंदोंब्रा नङाब्रा आदा नोंखौ सोंफैदोसो जों बेयाव दे जियानो जाया मानो उनफोराव जुदि लोगो मोनफैबाथाय आदा बाथ्राया बोरैबा जागोनलै हले आदा ओइ माथो थमखि होनाय जाबाय नोंसिना आंखौलाय थुमखि होआखैलै आदा थुमखि होआखै मोजांसो बुंदो जाथिया माबायदि थांबाय दं खानाय हानानै नुलांबाय थागोन गावनि मेगनजों आदा जाथिनि साननो टाइम गैयालै आंना आंनि उदैनिसो दे आदा गैयालै जियानो जादो दा। थानाय रावबो उनफोराव खोन्थाबानो जाबाय नुलाबायबाथाय मोरला मोसि मानसिल'सोलै मालाय मावना जानायखौ मेगनल' सानाय हेलौ आदाजि किसान नों आंखौ दिनैनो लांफैदो लागोन सना नोंनि मुङै समायना न' लुगोन न' बे न'नि लांगोनायाव समायना बिबार बागान थागोन बिबाराव बेरे सिखिरिफ्रा बिदै सोबगोन बेसे समायगोन जाय न'आव नोंजों आंजोंल' थागोन गथ' गथायबो खाङा नामा खांगोन अब्लालाय नोंजों आंजोंल' बोरै थानो समायना समायना देलों देलों सानै गथ' जागोन सना बे गथ'फ्रानो लांगोनायाव जिरायनानै पाबजि गेलेबाय थागोन नै आं थांसै आरो सना ओइ मेन्देला भाई बिथाया गरम जाबाय मा जाखो नोङो थिर नाम्बार फाननाया सेंग्राफ्रा नागिरफैदों अफिसाव थानाय सेंग्राफ्रा बिसोरलाय थेख्ला थेख्ला खुदिया अफिसाव मालायजों सालायजाग्रा खुदियाफ्रालाय मा मोननोब्रा साला अफिसाव थाग्रा लिडारफोरानो आंनो अनलाइनजों टिकेट दानहरो बिसोरनो टिकेट दाननानै मालाय गिदिर गिदिर न' लुबाय दालान लुबाय दाम गोसानि गारि लाबाय बे थेख्लाफोरालाय मा नांजादोब्रा साला गोबां हिनजावफोरानो मैगं मैला फाननानै जाग्राफ्रा फैसा मोननानै गिदिर गिदिर दखान होबाय साला आरो बै स्कुलाव फैग्रा खुदियाफ्रा आंनियावनो टिकेट दाननानै बिसोर मालाय फरकेस नांनानै दामिक दामिकनि पलिसि हेन्डसेक लाबाय साला बिसोरलाय मा बुजिमोन आरो नुवाखै बै चेयारमेन हिनजावा सामफ्रामबो आंनावनो अनलाइनजों टिकेट दाननानै जोबोद गिदिर नांना होनानै मालाय आराम बेलेग हौवाजों खारलांबाय बेबायदिलाय जाथिया बोरै डेभेलप जानोब्रा गासिखौबो नांगोन गासिबो सोलिनांगोन हेंथा होननाय थानो मोननाङा बेफोरखौ बाद दोनदो बुरब खारनांसिगोन खारनांगोन माने गावबागाव बुस्थुखौ लानानै आं रेडियानोखा आं फन हरखाबायानो थांनोसै आं लानानै नाथाय नोंनिया बे प्रफाइल पिक्सार दिन्थिफ्लानानै लानाया मोनगोन नालै नोंलाय आंनि खोथाखौलाय मानो सानदों नोङो नोंनिखौ लाहैग्रो जाम्बा नोंखौथ' गोसोथोआलै बे प्रफाइल पिक्सारखौसो गोसोथोयो बुरबेक जात्रा गैयि बाथ्रा बुंना मा सानदों नोंलाय आंनि बुद्धिखौलाय थांग्रो नोङो औ थांबाय हेलौ आदा नों मानो दाबो फैदिया नै आगै थांबाय दं नों थफ्ला थफ्लिखौ लाखाजोब्बायथ' औ आं लाखाजोब्बाय गासिबो दे सना थांबाय दं सिन्था खालामना 2 मिनिट सिगांनो